खुलुमबाय चिरां जिल्ला बिजिनिफ्राय आं मोगथां बर' केमेरा पार्सन सुनिल बसुमतारी बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि गासैबो नोंथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय बरायनानै लादों आरो लोगोसे मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिदों। बे समाव जों दंफैयो नैबे सबायझार सामथाइबारि नौस्रि आश्रमाव। बे समाव बिथांमोनहा मागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै गोबां माने हाबाफारिफोर लानाय जादों जे देब देबानखौ माने सिबिदों। बे समाव बिनिनो गुरु गाहाय बिथांमोन दङ, बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्रा जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिहोगोन आरो बे समाव गोबां रायजो राजा बिथांमोनहा माने बाहागो लादों, देब देबागनफोरखौ माने खुलुमदों एबा बोर बिदों। केमेरा पार्सन सुनिल बसुमतारी बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। माने थांनाय बांला 27, 28, 29 बे सानथामाव जाया लोङा अनाहार बाथाहार मौन व्रत फालिखांनाय जादों। थारमाने जोंहा पृथिबि मुलुगाव उत्तरायण 6 मास, दक्षिणायन 6 मास, बेयो 6 मास 12 मासजों 1 बोसोर जाया होमबा। दा उत्तरायणा मैयानि दिनाव जोब्बाय, मकर संक्रान्ति दिनैनि दिनाव महापबित्र एकला माग बे फोरबोजों सोमोन्दो लानानै जोंनि एलेंगा ब्रह्म बाथौ हान्जाया गरसे जानायनि ऋण, गरनै जानायनि ऋणखौ जोङो देव देबगननो भगदान होनानै जोङो सुख'नो सानदों। बे माग दानानो सान मोदायनि बियो गिबियाव आगोलाव दक्षिणायनाव दंमोन, फित्री दिगाव दंमन। दा बेयाव दिनैनि गोथार एकला मागाव बे दिनै उत्तरायण फारसे आगान सुरबाय आरो बे उत्तरायणनि मोनसे सोमोन्दोजों बै दिननि कुरुक्षेत्र दावहायाव दिनै सर'शिक्षा जानाय भीष्म गुरुदेवा कुरुक्षेत्र दावहायाव बियो सर'शित्सु जादोंमोन। माने थिर सायावनो बे 18 दिन दङमोन थिरनि सायाव उन्दुनानै। बे सासे महा गिदिर अस्थ सिद्धि, गाव गोसो जानानै थैनो हानाय गुन गोनां बेबादि मानसिखौ अस्थ सिद्धि बुङो। भीष्म माथायाबो दक्षिणायनाव थैया होनानै गाव समाय जादों। जितु उत्तरायणा महापुन्यनि दिन, जि दिनाव सूर्य नारायणा साहा फारसे आगान सुरगोन। बे महा एकला माग अर्थात भीष्म मातानि बियो उत्तरायणाव पुण्य आत्मा आरजिनो हानायनि गोथार सान। दा दिनैनि बे फोरबोआव जोंहा गोदो श्रीमन नेपाल चन्द्र ब्रह्मचारि जाय ब्रह्म बाथौखौ बियो गायसंनानै गालांदों, जाथिनि हारिनि उद्धाराव हाजो हाला ओंखाम खिन्दा लानानै बर' हारिनि थाखाय उद्धारनि थाखाय बे जब थब साधना खालामदों। दा गेदेमा गुरुनि गालांनाय नियम निति बाथौ सिबिनायनि गुदिजों जि अबदान, जोंनि ब्रह्म बाथौ एलेंगा हान्जा बे आफादा दाल' नङा, गोदोनिफ्रायनो बुंनो थाङोबा आइथोखुलनिफ्रायनो बे फोरबोखौ सिबिबोदों, महामनु जैग'खौ। रायजो राजाफ्रा मा हास्थायनानै दा बहाय हाबाफारिखौ लानाय जादों? दा बहाय रायजोफ्रा जोंहा सारन धर्मनि बिथिङाव गाबनाया जोंनो सान्ति नांगौ, जोंनो गति नांगौ, जोंनो नांलाय खमलाय बेबादि खावमा खावसायाव जोङो संसार जाबा जोंहा सान्ति गैया। बेनिखायनो बर'आ मोनथाम दिगाव गाबदों। मा मोनसे? बे धर्म बिद्या, समाज बिद्या, राजबिद्याजों खुनु मोनसे जाथिया सहाय लानानै रायजो जायाबा गनो गैया। दा अराय जोङो बर' हारिया गोदो डिमापुर नगराव जों खोनानो मोन्दों रायजा राजो दंमोन, धर्म बिद्या, राजबिद्या, समाज बिद्या दङमोन, गिदिर गिदिर बिर बिरांगन दङमोन, आइलें आग्रें दङमोन, ऋषिमुनि दंमोन। दा बेफोरनि
दिनै असिला लानानै जोङो नैबे महामुनि फोरबोजों लोगोसे फैनो दिनखौ आरजिनायनि गेजेरजों बर'नि संसार जानाया जेब्लाबो सान्ति गति जानो हाथों मावनाय दांनायाव इसोरनि अननाय मोननो हाथों आरो बाथौ धोरोमनि बिथिंजों आफोदे खैफोदे जोङो सहाय मदद लानानै जाहाथे मुलुगाव जोङो बाथौ सिबियारि जानानै मुंदांखा गुनखौ गायलांनो हाथों ख्रिस्टि खलाखौ उद्धार खालामलांनो हाथों बेनो नैबे एकला मनुनि दिनैनि फोरबो खुंनायनि गुबै थांखि जोङो दा ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोमखौ जि समनिफ्राय बजबना लादों बर'नि गेजेराव जोङो जेब्लायबो बर' हारिनि जौगाथायनि थाखायनो बर' रायजो राजानि थाखायनो बर' जोंनि राजनितिबिदफोरनि थाखायनो जोङो हाबाखौ मावबोगासिनो दं आरो मावलांबाय थागोन जाहाथे बर' गोमालांनाय जोंनि बर' रायजोखौ जोङो उद्धार खालामफिननो हायो लोगोसे जोङो बर'नि कला कृष्टिखौ बे जोंनि ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोमनि गेजेरजोंनो लाखिनो हायो दा गुबुन गुबुन जोंनि बर' धोरोमफ्राव जोङो बर'नि कला कृष्टिनि जेबो नेरसोनखौ नुनो मोना नोंथांमोनहा नाथाय नुनो मोनगोन जोंनि ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोमनि ओलोंगि हान्जानि जों जाय धोरोमखौ दा गोबाना लादों जोंहा बेवहाय जोंनि कुल धर्म बुरा बाथौखौ नि अनगायैबो जोङो जोंनि हारिनि कला कृष्टिखौ जोङो अरायबो फोथांनानै लाखिनो नागिरो हास्थायो ओंखायनो जोंहा जोंनि धोरोमजों लोगोसे जोङो जोंनि कला कृष्टिखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय जोंहा जोंनि धोरोमाव जेब्लायबो खाम जथा सिफुं सेरजा रायगन बेफोरनि माबाया जोंनियाव जेब्लायबो गोनांथि दङ जों बेखौ बाहायो ओमफ्राय जोङो जेब्लायबो हास्थायो जाहाथे जोंनि बर'नि गोमाना थांनाय रायजोआ उद्धार जाफिनो जों बेखौ जेब्लायबो हास्थायो जोङो इसोरजों जेब्लायबो सोमोन्दो लाखिनानै इसोरनाव आर'ज गाबो जाहाथे जोंनि गोमालांनाय माबाया उलाफादा फैफिनो आरो लोगोसे जोंनि जाखांबोनाय बे फिसौफ्रा बर' फिसाफ्रा जाहाथे आगोलनि बादि गोदोना थायाल'सोनो दानि दिनाव गासिबो बिथिङाव जाहाथे जौगालांनो हायो जों दा नुनो मोन्दों जे जोंनि बर' फिसाफ्रा गोदोनि बादि जोङो इसोरजों सोमोन्दो लाखिनानै इसोरनो जेब्लायबो आर'ज गाबो हे आफा आनान गसाइ नोङो जोंनि बर' फिसाफोरखौ जौगाखांहोदो गासिबो बिथिङाव जोंखौ दावखोहोदो जोंनो गोमानाय रायजोखौ होफिनदो होननानै जों जेब्लायबो इसोरखौ आर'ज गाबो इसोरजों जों जेब्लाबो सोमोन्दो लाखियो दा जों मिजिंथियो जोंनि दा जोंखौ सालायबाय थानाय बे बिटिसि सरकारा जों जेरै बर' हारिनि थाखाय गाबो बिथांमोनहाबो जाहाथे बर' हारिनि बर' रायजो राजानि भबिष्यत जौगाखांनायखौ जाहाथे हास्थायो जाहाथे बर' रायजो राजानि जौगाखांनाय हाबाफारिखौ लायो बेखौनो जोङो जेब्लायबो कामना खालामो हास्थायो मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि एलिफेन्ट राइड रिभार रेफ्टिं ट्राइबेल डेन्स बनफायार ब्रेकफास्ट लान्च डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280 The Robina Cottage Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099-613-280. Gmail address robinacottage@gmail.com.